সন্তৰাম ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, উপস্থিত জইণ্ট একশ্যন কমিটি, ওমেন UPPLৰ নেতৃবৃন্দ আৰু উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ এই অঞ্চলৰ মৰ্যাদা ৰাইজ, লগতে সাংবাদিক, সন্মানীয় সাংবাদিকসকল, এই সময়ত আজি এই সভাত উপস্থিত হোৱা সকলোলৈ মোৰ তৰফৰ পৰা নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ আমাৰ মৰম আমি জনাইছোঁ আৰু ইয়াৰ লগতে আগন্তুক ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা মই আপোনালোকলৈ এই সময়ত যাচিছোঁ আৰু ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ, আপোনালোক সকলো নতুন বছৰত শান্তিৰে থাকিব পাৰে, সকলোৰে মনৰ কামনা পূৰণ হয়। এই গোটেই কথাখিনি মই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিলোঁ। आं गिबियावनो आर'ज गाबबाय अबंलावरिनि अननायाव साफ्रोमबो आलो गोजोनै संसार जानो हाथों, बयनियावबो अनलायनाया थाथों। आं बेनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबग्रोबाय। एसे आगोलाव जोंहा आयंआ बुंलांबाय मोजाङैनो जे जोङो मानो नैबे बिसायख'थियाव जोङो बाहागो लादों आरो UPPLनि बिजाथिखौ उरखाव गोरा ब्रह्मखौ देरहाहोनांगोन होननानै जोङो मानो बुंदों, बे खोथाखौ बिथाङा गावनि गोरबोजों बिथाङा बुंलांबाय। आरो बिथांखौ आङो जेला 1987नि उनाव आलादा रायजोनि सोमावसारनाय जायो, बै समनिफ्रायनो नुबाय थादों, जोबोद गोख्रों, जेबो सोलायनाय गैया, बेबायदिनो एखे गारां एखे महर बाहागो लाबोबाय थादों। आरो बै समाव जोङो जोबोद उन्दैमोन, दिनै देरबाय आरो दिनैबो एखे गारां, एखे साहस, एखे गोसोजोंनो खोथा बुंनाय आङो दिनै नुनो मोनदों। बेनिखायनो बिथांनि जिउआ अराय आलो गोजोन जाथों, आङो बिनि थाखाय गाहाम देहानि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय। दायो बेवहाय जोंहा UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैदों। दा खोथाया जाहैबाय, बिथाङा जेखौ रायखांदों आलादा रायजो, जोङो उन्दै समनिफ्रायनो खोनादों जे बर'फोरनो मोनसे आलादा रायजो नांगौ। दा बे एखे हाबाफारिखौनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे गोथां हारि हिसाबै थांनानै थानो हानांगौ आरो सोरगिदिं मोनसे जौगानाय जोंनि हारियाव फैनांगौ, गोरिब गुन्द्रा बयबो मोनसे जौगानायनि बेबस्थाखौ बयबो मोननांगौ। दा बेफोरखौ खालामनो थाखाय गावनि खाफालखौ गावनो दानो हानायनि मोनसे बेबस्था होनना बुङोबा आलादा रायजो नांगौ। दा बे आलादा रायजोखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे हारिया थांना थानांगौबा आलादा रायजोखौ जेरैखि जाया जोङो सोरजिनानै लानो हानांगोन। गुबुन मोनसेया बड'फाया जोंनो हाबा मोनसे आरोबाव मोनसे हाबाफारि मावनो होलांदों, बे जाबाय बुहुमाव थांना थानाय बर'फोरखौ साफ्रोमबो बर' फिसाखौनो गेरेमसा महर होनांगौ एबा गेदेमा महर होनांगौ एबा जौगानाय महर होनांगौ। साफ्रोमबो बर' फिसाखौ, सोरबा हादानाव था, सोरबा हायेनाव था, जाय जेराव थाया मानो, टाउन सहर, साफ्रोमबो बर' फिसायानो गेरेमसा जानांगौ, जौगानाय जानांगौ। जे सोमावसारनानै जेबो लाब गैया, सोमावसारनानै रायजो मोननाय नङा। दायो एबसुनि लिडारफ्रा मालाबा आंनि नामखौबो लाना बुंदों, प्रमद बर' सोमावसारनाया नाटकसो, बिसोरो नाटकसो खालामदों, बिनि बादै जेबो नङा, सोमावसारनाय होननाय बे दा दरखार गैलिया, जे जोङो जि नांगौ बेखौ जोङो मोनखाबाय। दा बेबायदि बिथांमोना बुंनो नागिरदों। दा दिनै जोंनियाव सोंलु फैदों जे जि नांगौ बेखौ बर'फ्रा मोनजोब्बाय नामा? जुदि मोनजोब्बायबा मानो दाबो जोंनि स्कुलफ्राव नांगौ बायदि लेखाया फैया? मानो फोरोंगिरिफ्रा गैया? जोंनि गामियाव मानो जौगानाय गैया? मानो दाबो गोरिब गुन्द्राया बांनोसो हमदों? गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा गुजरात, हारियाना, गवा गोबां जायगायाव हाजिरा मावनो थांदों, खुनु मोनसे जौगानाया जोंनियाव फैयाखै। अब्ला बिसोरनियाव जेब्ला बेबायदि सोङो जे जोंनि हारिया मानो जौगायाखै, अब्ला बिसोर बुङो नैबे लामाया जाबाय, नैबे दालाङा जाबाय, जों मावदों, नैबे न'आ जाबाय, जों मावदों, बेखौ बिसोरो बुंनो नागिरो। नाथाय बे लामा दालां बायदिसिना बानायनाया जोंनि BTC आवल' नङा, मुलुगाव जेरावबो जादों। बिनिख्रुइ मोजां मोजां दालां बानायदों, बिनिख्रुइ गोलाव गोलाव दालां बानायदों। अरुणाचलाव हाजो सायावबो दालां बानायदों, मेघालयआवबो बानायदों, मिज'रामावबो बानायदों, जेरावबो गिदिर गिदिर दालांफोरखौ बानायदों। जोङो मानो आलादा रायजो बिदोंमोन? दालांनि थाखायल' नङा, लामानि थाखायल' नङा, जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया गावनि राव, थुनलाइ, हारिमु सिनायथिखौ लानायजों लोगोसे बयबो बोथिनै ओंखामखौ मोजां मोनजायो, मोजां न' गंसे लुनानै लानो हायो। बेराम आजार जायोबा मोजाङै थाखा फैसा गारनानै हस्पिटालाव थांनो हानाय जायो। बयबो दुखु गैया, मोनसे मोजां सुखुनि आलो गोजोनै जिउ खुंनो हानाय, बैखौ हास्थायनानैसो बड'फाया आलादा रायजोखौ बिनो होदोंमोन। आरो बिथाङाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि समाव आलादा रायजो बिदोंमोन, सासे सेंग्रामोन बिथाङा, 34। आरो जों बयबो जौगानायखौ एफा एनै मोनगोन, नैबेखौ सिन्था खालामनानै आलादा रायजोखौ बिबाय। दा नायदो, आलादा रायजो बिनायखायसो बर'फ्रा बुहुमाव सिनाय जाबाय, आलादा रायजो बिनायखायसो बर'फ्रा माबा माबि एफा एनै मोनबाय, नङाबा जोङो धंस' जाजोबगौमोन। दा बेवहाय दिनै जोंनि लिडारफ्रा बुंदों मा, सोरबा सोरबा राजखान्थिनि बिपिएफनि, जे आलादा रायजो बिनांला, सोमावसारनांला, सोमावसारालासिनो जोङो थै होआलासिनो, मानसि थैयालासिनो जोङो जेबो मोनाखै आसामाव बर'फ्रा। आरो दासिम आङो हिसाब खालामजोब्बाय, जों हिसाब खालामबाय, दिनैसिम 30-40 बोसोरनि सोमावसारनायाव, आन्दलनाव फ्राय 5000सो मानसि थैबाय जोंहा बर'फ्रा। दासिम 5000सो मानसि थैबाय, सोरबा सोरबा आथिं आखाइ गोबा जानानै थानांबाय, हाजार हाजार मानसिफ्रा जेल जाबाय, फ्राय 25,000 मानसिया जेल जानो गोनां जादों। बिराद मोनसे गाज्रि थासारि। सोमावसारनायनि नामाव जोंहा फरायनाया थालांबाय, सोमावसारनायनि नामाव जोंहा रांखान्थिया गोग्लैसोबाय। बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै जोङो नुबाय जे सोमावसारनायखौ जोङो कन्टिनिउ खालामाबा, लांबाय थायाबा आलादा रायजोखौ जों मोननाय नङा। आलादा रायजो मोननायनि एक नाम्बार लामायानो जाबाय सोमावसारनाय। बयबो सोमावसारदों मुलुगाव, जोंल' नङा, पृथिबियाव जाय जाय उदांस्रि नागिरदों बयबो सोमावसारदों। दा जोंनि हारियावबो सोमावसारनायनि थाखायसो जोङो माबा नङा माबा मोनदों। आरो बे सोमावसारनायखौनो दायो जोङो मोनसे फिनिशिंआव लाबोनो नागिरदों। दा बेनिखायनो एनडिएफबिनि मोननै group, NDFB progressive, NDFB Ranjan Daimary group, एबसु, गुबुन गुबुन ग्रुपफोरा ज' जानानै जोङो दायो सावरायगासिनो दङ जे बर'नि जेंनाया जोबनांगोन। आरो दानि बावै आयंआ बुंलांनाया जे सोरबाया सोमावसारबाय, आन्दलनाव ओंखारबाय, आन्दलनाव ओंखारनाया बिनि हारसिं उदैनि थाखाय नङामोन, जाथिनि थाखायसोमोन। दा आन्दलनाव ओंखारनानै सोरबाया थैजासे जेल जानो गोनां जाबाय, सोरबाया फासि जागोन। दा बैफोरनि माने दायथ'खौ सोर लागोन? बेथ' बिनि पार्सनेल खामानि नङा, बेथ' बेफार खालामाखै। दा बिनि दायथ'खौ सोर लागोन? बेबो जोंनि बायदिनो सोरबा बिमानि, सोरनिबा आं बायदिनो सोरबा आइनि फिसा, सोरनिबा फंबाय, सोरनिबा बिदा, हारिनिनो सोमावसारनाय। दा बै मानसिफोरनि फारसे दानि बिपिएफनि लिडारफ्रा, हाग्रामा महिलारि एबा गुबुन लिडारफ्रा जेबो सानाखिसै। बिथांमोना गावबा गावनिखौ खालामना लाबाय नालाय, आरो गुबुननि बागै जेबो सानाखिसै। दा बेनिखायनो जोङो दिनै सोमावसारनाया जिहेथु रायजो बिनायनि थाखाय एक नाम्बार, जोङो सोमावसारनायखौ लांगासिनो दङ, लांगासिनो दङ, लांगासिनो दङ। आरो जेब्लायसिम रायजोखौ मोना, सोमावसारनायखौ जोङो लांबाय थागोन। नाथाय सोमावसारनायनि मुङाव जोङो 2010निफ्राय जों सोमावसारदों, बिनि सिगाङावबो सोमावसारदोंमोन, सिलाय लानानै सोमावसारदों, बिएलटि, एनडिपि, बै समाव गोबां मानसि थैबाय। जि समनिफ्राय जों सोमावसारदों, जोङो खुनु सासे मानसिखौ पुलिस मिलिटारिजों बुजा होआखै, रावखौबो जेलाव थांनो होआखै, रावखौबो गुलि जानो होआखै। दा बेखौनो सोरबा सोरबा बुंदों जे सोमावसारनाया नाटक, गुलि जाबासो सोमावसारनाय जायो, थैलायबासो सोमावसारनाय जायो। नङा, भारत उदांस्रि जानायाव महात्मा गान्धीया अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन। भारताव मोननै खान्थिजों सोमावसारदों। सुभाष चन्द्र बसआ हाथियार लानानै ब्रिटिशनि हेंथायै सोमावसारदों, आरो महात्मा गान्धीया सिलाय लायालासिनो ब्रिटिशनि हेंथायै सोमावसारदों। आरो उनाव महात्मा गान्धीनि सोमावसारनायजोंनो ब्रिटिशआ भारतखौ नागारनानै खारनो गोनां जादों। दा दिनै जोंनि समावबो जोंहा थैनांगौ थैबाय, थै होनांगौ, जिउ होनांगौ होजोब्बाय, बिनि उनाव दायो जेंनाया सुस्रां जानांगोन। ओंखायनो आं बुंदों जोंनि समाव जे रायजो राजाया गोबां खस्थ' मोनबाय, এইबार रायजो राजाया खस्थ' मोननाङा, এইबार लिडारफ्रा खस्थ' मोननांगोन। जुदि जोङो लिडारबा उनथिंजाय थांनानै आन्दलन खालामबा जानाय नङा। गोदो गोबां लिडार नुनो जों उनथिंजाय थांनानै आन्दलन खालामो। जोंनि समाव आं बुंदों जे रेल लामायाव जयोबा।